दे ओमफ्राय थांबाय औ दे गोबां नों लारायनो नों माबा इन्ट्रडाक्सन होनो नङा बे फैसाखौसो बेवहाय फैगोन ना ए औ एसे मोजां र' मारै गैया आंजों गैया माने बेवहाय एक्ट्रिसफोर फैगोन आंजों गैया हैस गैया अबे गैया आंजों आं दा माबायावसो दं नै एमआरएमनि क्वार्टाराव दे रैमाल गयारी हाय रैमाल बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय माला हगारगोन पार्ट 2 खौ बेखौनो आं फोरमायगोन बयनिबो सिगाङाव आं बेखौनो फोरमायगोन हाय मा खबरा दा थिगैनो दं गुन्दा नङालै मोगथाङाव ओरैबायदि मोजां ना सिनेमायाव गुन्दा लानायखाय सोरबा सोरबा एकदम रायलायनोनो गियो जाहैदों आंजों जाथ'वाखै जागोन दा जों ज' दङ आरोखि बे साजा सावथुनावनो जायफोर खस्थ' मोनदोंमोन बे बिथांमोनखौनो एसे माने लेंहरनानै आङो एसे फिसा पार्टि बायदि खालामदों आरोखि दा बेनिनो दा लाहार फाहार जागासिनो दं ओइ सेस कारेन्ट थांबाय नै कारेन्टआ थांनानै दङ हगारगोन र' माला हगारगोन आं बेखौ दाहाय खिथान नोंथांमोना बेजों लोगोसे आङो सोर सोर खस्थ' मोनदोंमोन आरो जोंनि बे साजा सावथुनाव सोर सोर खामानि मावनानै खस्थ' मोनदों बेफोरनि बादै साफा साफा जायफोर खस्थ' मोनदों बिसोरखौ आं सिनायथि होजोबगोन बिनि उनाव नोंथांमोना साजा सावथुन नैथि खोन्दोखौ माब्ला हगारगोन बेखौ फोरमायगोन आरो कारेन्ट थांबायलै जाला माला फैबावगोन जों कारेन्टआ जालु कुसुमसारि कारेन्ट गैथ'वा खोमसियाव नालाय फैगासिनो कारेन्ट थांनानै दंहैयो नै थाव सेरफैबाय जोंना आदा रेलेना जोंना आदा रेलेननिबो बिराद गिदिर आखाइ दङ बे प्रजेक्टआव हगारगोन र' माला हगारगोन बेखौ आं दाहाय खिथागोन फैजोब बयबो दा कारेन्ट फैयोबा आङो साफा साफा सिनायथि होगोन सोर सोर मा खामानि मावदों गोदोना दानस'ग्राखौ गोदोना दानस'नायनि VFXखौ सोर मावामोन फैबायलै कारेन्ट फैबाय ओइ थांफिनलायबाय फार्स्ट टाइम लाइभ फैदोंलै लोगोफोर माबा माबि बुंसन बुंब्र' जागोन आं बाराद्राय रायलायनो रोङा दै खिन्थु बिनि थाखाय निमाहा बिखाबाय मुनु बसुमतारी थिगैनो दं आं साफ्रोमखौबो नामखौ बखस्लाबनो हानाय नंला दै जिखुनु जाया आङो नायलांसै नोंथांमोनजों रायलायलांसै जा हायो
थेंक इउ दिपेन हगारगोन Hi guys, नै I am villain. I am villain. बिलेन नुदोंना Next part tuh ang villain jagan main villain. Nonton. Hi. थिगैनो दङ लोगोफोर बर्थमान थिगैनो दङ राजा बर' ब्लग्स धनन्जय बर' अफिसियेल हाय ब्र डिएस प्रधान आदा नि कमेन्ट अजित बसुमतारी थेंक इउ पार्ट 2 लाबोगोन थाबैनो लाबोगोन र' माला हगारगोन बेखौ आं दा खिथासिगोन आरोखि जाथ'वाखै बिक्रम बर' मनजय बसुमतारी ओंख्रिया मा ओंख्रिथाय मिथिथ'ला दाहा जाबासो मिथिगोन आरो दा जाथ'वाखै दसे नोंथांमोनजों रायलायग्रोनो फैबाय आरोखि आं दङ दा साजायाव जाखिनि गुन्दाफोर दंमोन जाखिनि आखाइ दंमोन बिसोर गासिबो दंजोबो आरोखि दा देखायगोन आं र' सोर सोर दङ साफा इन्ट्रडाक्सन होजोबगोन दा खिथागोन र' आं सोर सोर दङ धनन्जय बर' अफिसियेल हाय एबि ब्लग बिक्रम बर' खोनायाखै मिथिलालै मानो खोनायाखैथाय गासिबो दंजोबो र' दा खिथागोन हामबाय बुहुद खस्थ' खालामनानै हामहोनायनि थाखायबो बिराद खस्थ' मोनबाय आङो अनजालु बसुमतारी थेंक इउ अमित हाय धनन्जय बर' आप गुड इभिनिं निजोम ब्रह्म खबर नायस्लाबनो हायालै आङो माबा खारलाबाय थायोना RM बड' दिहुनगोन जिखुनु रेडि जागासिनो दं धनन्जय मृदुल दे नेनानै थाथ'दो एसे दैजों हमथ'दो हायनारि बड' माथो सोरांखौ नुनो मोनदिया र' दा देखायगोन दाहाय देखायगोन गासिखौबो देखायजोबगोन धनन्जय बर' अफिसियेल धनन्जय गुड नाइट ब्र ओइ कारेन्ट थांलायबायलै नै हाय ओंख्रिखौ मिथिथ'वालै अजित बड' मिक्सार नायनो लुगैथारबाय नुगोन सिन्था दा खालाम एसे दैजों हमथ' मानो होनोब्ला जानला मोनला बानायबानो जाया भिडिअ बानायनो थाखाय बुहुद सारनांगौ दङ अमित बसुमतारी दा जोङो क'क्राझार टाउनाव दङ अमित क'क्राझार टाउननि सासे लोगो दङ नालाय बाक्सानि MRM आव मावो बिथाङा देबजित होनो दा बे देबजितनि क्वार्टारावनो दं आरोखि जों लाभ फ्रम दुबाइ आयु दुबाइनिफ्राय नाय हाथरखि सना थेंक इउ हाथरखि
बर' पार्ट 2 मनज बर' पार्ट 2आ जोबोद हेभि जागोन नामा आदा थाब हरदो। जागोन पार्ट 2आ हेभि जागोन जानाया, माने 1 निफ्राय हेभिसिनथ' जाखानांगोन, थारैनो हेभिसिन जागोन पार्ट 2आ। कारेन्ट गैथ'आ आदा सुमित्रा मुसाहारि, दा कारेन्ट गैथ'आ र', दा कारेन्ट फैग्रोथोंसै, कारेन्ट फैयोब्ला दा देखायजोबसै आं साफा साफा, बारा गोबाव सम थाथ'नाय नंखालाबो आं लाइभआव। दा बेनोसै आरोखि जे बे साजा सावथुनखौ नोंथांमोना अनसायदों, मोजां मोनदों, बयबो नायदों। आंनि गासै भिउवारफोरखौ आं आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावहरबाय। बेजों लोगोसे आरो आंनि जाखिनि बे साजा सावथुनाव बहुद खस्थ' खालामनानै साक्सेस खालामनानै होबाय, बिथांमोनखौबो आंनि बे लाइभनि गेजेरजों रोजा रोजा साबायखर बावहरबाय। दा बेजों लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव आङो साफा साफायै इन्ट्रडाक्सन होगोन, कारेन्ट फैबानो आं होसिगोन आरोखि। मनज बर', कारेन्ट गैथ'आलै जारला, माथो कारेन्टआ थांखोब्रा। क'क्राझार टाउनावबो जोंना कारेन्ट थांनानै दङ नै, मारै जाखो। निजोम ब्रह्म, सुमित्रा मुसाहारि, कारेन्ट गैथ'आ, कारेन्ट थांदों। मार जाखोब्रा कारेन्टआलाय। मा बरबादलै बे कारेन्टआलाय, इनभार्टारबो जाया नामा दे बिजि? बिराद उसुबिदा जाबाय, कारेन्टआ थांनानै होबाय नालाय। कारेन्ट थांनायनि थाखायनो दा दान्दिसे कारेन्ट फैजासिम नेथ'नांसिगोन आरोखि।
सन्जय बसुमतारी हेल' सन्जय अमृत बर' सरि बिश्वजित बर' फरायनो हास्लाबाखै माने खारलांबाय थायोना आंथ' बारा फैफेराबो बारा माने फार्स्ट टाइमसो आं लाइभ फैनाय जादों आरोखि बेनि थाखाय निमाहा बिबाय बिश्वजित बर' सरि दै अमृत बर' हाबा जाबाय नामा आदा हाबा जाबाय दै लाभ इउ टु बिश्वजित कारेन्ट फैबायलै नयन बर' थिगैनो दं बर्थमान बुस्रां औवारि आदा नों गुन्दा आयौ नै बिराद स्पिड खारलायबाय अल मिक्सार हेल' आदा हाय बाजैखौ दे उनाव देखायगोन र' दा आं आलदायावसो दङ न'आव गैया माने आं क'क्राझार सुबिता फाथुखौ आयौ बिराद खारबायलै कमेन्टखौ फरायस्लाबनो हास्लाबला अननानै गाज्रि दामोन दे नंखाया आं बिराद सादा सिदा माने जेखौ बुंनांगौ साननोल' रोङो आङो बेखौ बायदिसिना दानस' जागोन बेखौ थुआव नुगोन आरो नेनानै थाथ'बानो जाबाय दा दङ नै दा जों गासिबो ज'यैनो दंजोबो आरो दा देखायगोन आं र' दसे थानानै नोंथांमोननो सोर मा होनदोंमोन बे बिदा थांनो नागिरबाय दा बिदानि बिराद गिदिर आखाइ दङ बे सर्ट फिल्माव आरोखि दा आं बिदाखौ इन्ट्रडाक्सन होनो दा बिदानि मुङानो जाहैबाय रिलेन्द्र नाथ दादानिफ्राय दा बिथाङानो जाहैबाय रिलेन्द्र नाथ बसुमतारी मिथिनो हागौ बिथांनि फार्स्ट मुभि बेयो बिथाङा प्रडिउस खालामदों बियो नेपाल टु बड'लेण्ड दा नेपाल टु बड'लेण्डखौथ' नोंथांमोना नुबाय जानांगौ दा बेजों लोगोसे प्रडिउसजों लोगोसे बिथाङा क'क्राझाराव ओरैबायदि गिदिर माने टेन्ट हाउस दङ मथा मथि बिटिआरखौ सामलायनो हायो आरोखि बिनि टेन्ट हाउसआनो जाहैबाय बिथांना गलापि टेन्ट हाउस दा बिथांनिफ्रायनो आं गासिबो लाइट साइट बेनिफ्राय जेनेरेटर गासिबो इउज खालामजोबनाय जादों आरोखि बिथांखौ आं आंनि गोसो गोरबोजों बुहुद साबायखर बावनाय थाबाय आदा दा नोंथाङा माबा मोनसे बुंगोन नामा साजा सावथुननि सोमोन्दै सावथुनखौ हेफाजाब होनो मोननानै आं गोजोननाय मोन्दों आरो हेफाजाब होनो आं मोजां मोनो हानायसेबांखौ आं हेफाजाब होयो हायैखौ एसे भारा लायो सिस्टेमानो आंना भारा लानाय सिस्टेम दा बर्थमान नोंनो हेफाजाब होनो मोननानै आं गोजोननाय मोन्दों बेजों लोगोसे आरो आङो नोंनि बे सर्ट मुभियावबो आङो खामानि मावफानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आंहाबो इन्टारेस्ट दंखायो बे लाइनाव आंबो मावलांनो हागोन जायखिया आङो बर्थमानखौ नोंजों बेबायदि खामानि मावनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो मावलांबाय थागोन फंबाय आसा खालामो जोंनि बे हेफाजाब होलायनाया सोलिलांबाय थागोन गोजोननाय थाबाय आदा दा थांसिगोन आदाया बाय बाय दे अके गुड नाइट आदा होमबा आङो सिनायथि होगोनसै दाना सोरखौ सिनायथि होग्रोनो आं फार्स्ट खिथादो दे
एक्चुअली नंगौ OBS दानि भिडिअ क्वालिटिया ना माखौ ना साजा सावथुननिखौ होनदों साजा सर्ट सावथुनखौथ' भिडिअ क्वालिटिया माने जोङो दाम खमनि केमेराजोंसो खेबखादों बेनिफ्राय माखासे आरो मबाइलजोंबो खेबनाय जादों आरोखि ना ओंखायनो बारा मोजां नुवाखै नेक्स्टआव नाजानोसै मोजां केमेरा लानो जोंनाव माने बाजेटबो गैयामोन नालाय इसिबां बे हिसाबैनो माने जों खम दामिनि केमेरा लानानै खेबनो गोनां जादों आरोखि अनजालु बसुमतारी नै दा माने आङो आदाजोंसो रायलायग्रोदोंमोन नालाय सरि दे जिखुनु जाया रायलायजोबगोन दे बयजोंबो अजित राभा अजित दे अजित गाबोन प्रेक्टिसाव फै मिथिबाय अनजालु सोरांखौ ना दे आंबा फार्स्ट सोरांखौनो आङो इन्ट्रडाक्सन होग्रोसै सोरांखौनो आं नोंथांमोननो खिथाग्रोसै आरोखि सोरां फंबायाबो बहुद खस्थ' खालामदों बयबोथ' सिनायखायो दा सोरांजों एसे रायलायो ना मायो रायलायदो र' साजा पार्टखौ माला होगोन आं बेखौ दान्दिसे उनाव खिथागोन नै जोंना फुरा दिनैसो रिलिज नालाय नोंस्रासो नायबाय माबायदि जादों दिनैसो नायनो थाखाय लाहार फाहार जागासिनो दं नै जोंना सोरांखौ दे सार मोजां मोजां बर' दे गुड नाइट दे दुर्गा बर' साजा एन्ड थेंक इउ दुर्गा बर' मा ओंख्रिखौथ' मिथिथ'ला र' बेदर दे बेदरनो बेदर जागोन जों दिनैहाय हा लोगोफोर बेदर दा नै सोरांखौ देखायजेनसै आं सोरांनिबो मोनसे ओरैबायदि मिनिनानै उदै बिगुर साजोबगोन फैगासिनो दं सर्ट भिडिअ सोरांनिजों जेटलिनिजों मिनिग्रा जेटलिनि मिनिग्रा नै दा बेयावनो एसे बेस्थ' जानानै दं बेहा इडिट खालामदों नै इडिट बेखौनो काइन मास्टारावसो खालामो जेबो पिसि इउज खालामा बिथांमोना थाबैनो नुनो मोनगोन खिन्थु आननन टाइटेल गैया आरोखि आं दा बावैसो इन्सटाग्रामाव नै दासो आपल'ड खालामनानै होखादों इन्सटाग्रामजों फेसबुक पेजाव आरोखि माबा SBTY आदा सोरांनि सिक्स पेक नायनोनो नमस्कार फंबाय दा गैथ'आ आंना मा जानानैसो फुलाजोबनाय दा बर्थमान थाबैनो नुनो मोनगोन आं एखौ एसे खस्थ' खालामनो बक्सना मारैबामोनलै जिखुनु जाया बिहिमोन फार्स्टआव सिक्स पेक सोरांना सिक्स पेक ओंखारथ'वाखै दा बेना टिम गैयिजों जाबजों बेसोरा दा जिरायथ'नानै दं आरोखि ना जिरायथ'नाय जाथ'नायसो दा सिक्स पेक गैथ'वा जेब्ला जागोन अब्ला देखायफिनगोन आंनि चेनेलावनो देखायगोन र' दा बावैनो जों सानैजों एकदम नङैनि बारला बारलि भिडिअ बानायबाय थागोन जों र' खयेकदिननि उनाव रायलायनायफ्रा थ'दमाथ' जायो दे आंना अननानै निमाहा हो आंनिखौ आं हले एकदम सादा सिदा रायलायो आंना बारा स्टेन्डार्ड जाया दे रायलायनायफ्रा खानायखौ मानो सिनखोनो सोरां आङो बेबायदिनो गोलावबो लाबाय थानो हाया जाहैबाय आलदा शुटिंबो आलदायाव केरेक्टार्सआव हाबबाय थानांगौ जायो नालाय दा बेनिखायनो सिनजानांगौनि गोनांथि फैदों आं एक्सुवेलि खानाय गोलावखौसो बांसिन मोजां मोनखायो आं लासैनो लालांफिनो टारगेट खालामफिनसै खानाय गोलावखौबो लाफिनसै थेंक इउ DS प्रडाक्सन मारिबा नोंथारो खुगा सरि मारै जाखो मारै फार्स्ट टाइम ना आंबो लाइक खालामफेरनाय जाया गोरोंसो आंबो जालालै फैलानै कमेन्ट होथ'वाखिसै दे आदाया अबे डिस्ट्रिक्टनि जों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सुदेम ब्रह्म क'क्राझारनि जोङो आदाखौ प्लिज सिक्स पेकखौ दिनैसो सिक्स पेकखौ देखायथ'नो हाथ'लालै लकेल आङो दाहाय रायलायसिगोन नोंथांमोनजों दा एसे साउन्डखौ खमायथ' र' आच्छा सोरां
जोबोद खस्थ' मोनबाय दा खस्थ'नि गेजेरजों जोंना साक्सेस जाबाय दा गोबां पाब्लिकफ्राबो रेसपन्स होबाय दा जेन'बा खस्थ'नि गेजेरजों साक्सेस जानायनि बेलायाव नोंथाङा माबाफोर बुंगोन नामा माबायदि खस्थ' मोनबोआ दा खस्थ'आथ' इन्ट्रेस्ट थाबाथ' जेबो खस्थ' बायदिखौनो मोनखाया आं आदा सोमखोरनाव मावनानै मोजां मोनदों बेखौनो आरोखि ओमफ्राय आरो बिथांमोनाबो इसिग्राब जोंनो अननाय होदों सापर्ट होदों सप्तासेनि गेजेरावनो भिउसआ सप्तासेनि आगोलबावसो दां 80 ना बेसेबांबा 80K थांखादोंमोन दां दाथ' नै कमप्लिट 1 लाखखौनो बारबाय दां दा बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जोंखौ बेबायदिनो अननाय होबाय दा सापर्ट होबाय दा जाहाथे जोंनाबो एसे माबानायफ्रा हारिया डेभेलप जायो मायो आं बेखौनो आसा खालामो बिथांमोननिफ्राय स' थेंक इउ स' माच बेबायदिनो जोंखौ सापर्ट खालामबाय था थेंक इउ आंनिफ्रायबो सोरां फंबायनिसिम गोसो गोरबोजों साबायखर बावबाय अके बहुद खस्थ' खालामनानै साक्सेस खालामनायनि थाखाय इन्ट्रेस्ट थानांगौ बयहाबो बेबायदिनो गावबा गाव खस्थ'खौ जेबो मोना आरो अके थेंक इउ सोरां दानिया आङो सोरखौ देखायगोन खर' जनाया जानला मोनला जायाखै दै खर' जनाया ओरैबायदि खस्थ' खालामदों बर'नि गेजेराव माने फुरा रियेलिटि माबायदि नुदों खर' जनायखौ आंथ' बारा मिथिला खिन्थु आं हले नुनायाव मोजांखौनो नुदों आङो माने अरिजिनेल टाइप नुदों आरोखि दा बे खर' जनायखौ सोर बानायदों नोंथांमोना नायनो लुगैयोना नायनो लुगैदोंबा थाब थाब खिथादो दे हा एसेल' देखायसै आदा नोंखौ महरखौल' देखायसै महरखौल' गानदो दे गानदो दे नायनो लुगैबाय नै कमेन्ट होदों नै गान्जा फाग्लानि मोनसे डायलग बुंहोलाय आदा सोरांखौ प्लिज अके गान्जा फाग्लानि मा डायलग सोरां नै गान्जा फाग्लानि डायलग मोनसे बुंलाय आदसा गान्जा फाग्लायावथ' मा डायलग बुंमोन आं ट्रेलारावसो ससे होनो मोनदोंमोन बेबो मोनसेल' ससेल' आरोखि ओरैबायदि होननायमोन जिउनि गासिबो सानस्रिया सैथो जाया ना मामोनथाय आंबोथ' बारा गोसोआव गैलालै गोबावानो जाबायना बिदिनोमोन खोमा आं मिस्टेक जाबायबा आंनि डायलगा आं बिथांमोननाव निमाहा बिनो सानो नाथाय आं दाहाय होनफिनगोन आं दाहाय खोनासंदो रमान्टिक डायलगखौ होगोन आं बेखौ दसे दान्दिसे थाथ'दो आरोखि बिथाङा गोसोखांथ'दोंसै दसे गोसोखांथ' सोरांबा जाबायना आदा जाबाय पार्ट 2खौ र' हगारसिगोन माने पार्ट 2आ एसे टाइम लागोन जिखुनु जाया र' दाहाय खिथागोन आं दाना नै बे साजा सावथुनाव ओरैबायदि खस्थ' खालामनानै आंनि खर'खौ दानस'दों बिथांनि मुङानो जाहैबाय नागदाव ब्रह्म क'क्राझार टाउननि दा बिथांनाव सोंनो हासिगोन आरोखि मारै मारै खर'खौ दानस'आ नै बेनो बिथाङानो जाहैबाय आदा नागदाव मिथिबायना बे आदानि दारैनो खर' जनायखौ दिन्थिनो हादों आं बिराद गोजोननाय मोनदों आरोखि फुङाव मोजांसिन खालामनो नाजाबावनोसै थाबैनो दाबो लाइभ दं नामा लाइभआवनो दङ हिट आदा अलंबार BTY बसुमतारी हिट ब्र हिट हाय आदा नादाव आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय नोंथांनिसिम दा बिथाङानोमोन आरोखि ना आंनि खर'खौ दानस'नायनि खामानि मावनाया VFX नि खामानिखौ मावनाया बेनि थाखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आदा नादावनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय सिनायना लादो सोरनोबाफोर नांगौ जायोब्ला बिथांखौ माबा आथिं दानस'नाय माबा बमा बेरफुनाय माबा गारि थारि बेरफुहोनाय बायदिसिना एकदम VFX नि खामानियाव बिथाङा एकदम पारफेक्ट मालाबाफोर नांगौ जायोबा बिथांखौ लेंहरबानो जाबाय आङो बिथांनि इन्सटाग्राम बा फेसबुक डिसक्रिपसनाव होना दोनगोन चेक खालामबानो जाबाय
थेंक इउ आदा औ बाय दाना बेनि उनाव फार्स्ट टु लास्ट आंजों हेफाजाब होनाय केमेरा खेबनाय बेजों लोगोसे जेरावखि ए टु जेड माने आंजों हेफाजाब होफादों जोबजासे बिथाङा दानसोरां बसुमतारी बेखौबो आं आंनि गोसो गोरबोजों बुहुद साबायखर बावबाय दा बिथाङानो जाहैबाय नै एसे फरायनायावबो बेस्थ' बिथाङा फरायगासिनो दं फरायनायजों लोगोसे बिराद एक्साइटेड बे फिल्मसिमाव बिराद हारिनि थाखाय हारिमुनि थाखाय बिराद मोजां खामानि मावनो गोसो जायो बिथाङानो जाहैबाय दानसोरां बसुमतारी बयखौबो खुलुमबाय जेसेबांखिनि आं हेफाजाब होदों बेयाव आं हारसिंल' नङा हयथ' नों आं सोरबा सासेया जुदि सासेखौ हेफाजाब होआबा मोनफ्रोमबो खामानियानो जाफुङा बेखायनो आं जेसेबां हायो हेफाजाब होदों लोगोसे नोंथांमोनखौबो जाय बिथांमोना साजा सावथुनखौ नायनानै मोजां मोनबाय बिथांमोननिसिम साबायखर जासिनाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना जोंनि फैबाय थानाय फिल्मखौ नेगोन एसे धैर्य हमनांगोन कमेन्टखौ नायथ'नाय जायाखै दे आं कमेन्टखौ नायथ'नाय जायाखैमोन गाज्रिदामोन दे दा र' आङो सासे एक्टर दंबावो बाय बेखौ बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खिथानोसै बारा रायज्लायनो रोङालै फैफेरा नालाय बाव सरि दे गाज्रि दामोन दे थेंक इउ दानसोरांनिसिम थेंक इउ अल दाना जाहैबाय नै जोंना जेदलिनि मिनिग्राबो दङ जेदलिनि मिनिग्राया नै फंबायाबो जोबोद खस्थ' खालामदों नै जेदलिनि मिनिग्राया जोबोद आंनिफ्राय साबायखर फंबाय नोंनिसिमबो थेंक इउ आदा सिनायबाय दा जेदलिनि मिनिग्राखौ फैगासिनो दं जेदलिनि मिनिग्राजों सोरांजोंनि फुरा मा जायोथाय मिनिगोना मिनिया खिन्थु आं हले बिराद मिनिनानै उदैखौ साखाजोबखाबाय आरोखि माला नुगोन सोरां नुनाया दा एसे भिडिअ एक्सन खालामगासिनो दा नुनाया जेला अब्लानो आपल'ड खालामनाय जासिगोन आरो सिङाव दंगासिनो दं नुगोन जिखुनु जाया थाबैनो एसे नेथ' दानिया नै जोंना सासे गुन्दाया नै दरमारि गैया बेनो जोंना गुन्दाया नुबाय दा एक नाम्बार बिथांनि नामानो जाहैबाय महन्त मुसाहारि दा बिथाङाबो आंजोंनो थाफाबाय थायो आंजोंनो बिराद खस्थ' खालामनानै खामानिखौ मावबाय थायो स' थेंक इउ महन्त नोंखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आरो माबाफोर बुङो नामा बुंदो जेबो बुंनो सानासै माने ओरैबायदि माखासे रलफ्राव आं बिराद इन्टारेस्ट मोनो आरोना माने नेक्स्ट पार्टआव दंबावबाय ना ओरैबायदि इन्टारेस्ट मोनो सिनेमा लाइनाव खालि आंना बुलायनाय गुन्दा ओमफ्राय बिनिफ्राय नेकेट रलफ्राव आं बिराद इन्टारेस्ट मोनो आरोखि माने जग दे जियानो जाया मानो गोजोननाय थाबाय दानिया नै बेबो जोंनिनो लोगो दाख्लैसो माने लोगो मोनजेनदों बिथांनि मुङा जाहैबाय सोमखोर बेनाबो सोमखोर थाव थेलेखायाव नुदों बिथांखौबो थाव थेलेखायाव नायहै आंनि चेनेलावबो हगारदों नै दानिया आरो सासेबाव हिर' सासे हिर' नै हिर'आ लाजिलायबावो नै दरग' हिर' होनो बेखौ लाजिग्राखौ नै बिथाङा सुनिल बसुमतारी दा बिथाङाबो बहुद सापर्ट खालामदों माखासे बिथांनि दारैबो माने बिथाङानो प्रडिउस खालामनाय बायदि आरो बुंनो थाङोबा दा बिथांनि दारैबो साक्सेस जादों फिल्मा दा बिथाङा मोजां एक्टिंबो खालामदों रल मोजां खालामदों दा बिथांखौबो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय दा नोंथांमोना माबायदि नुयो बे हिर'खौ एसे खिथादो फसायगोन ना फसाया सोरां बायदि नुगोना नुआ माबा बुंगोन नामा दे माबाफोर बुङोबा बुंदो बुंथला बिथाङा जे बुंथलानो दा
गेजेर ससेयाव जोंखौ हेफाजाब होनानै बहुद बिराद गोबां हेफाजाब होनाय सासे मानसि दंबावो। दा बिथांखौ आङो नोंथांमोननो सिनायथि होनोसै। बिथां नङाब्ला माने बुंनो थाङोब्ला जेबायदि टाइमाव रिलिज होनांगौमोन दाख्लै नोंसोर नुदों बे टाइमाव नुवाबो जानो हागौमोन। दा बिथांनि दारैनो बे फिल्मखौ दुइ थारिखआव जों होदोंमोन। 2 थारिखआव नोंथांमोना नुवाबो जानो हागौमोन। दा बे बिथांनि दारैनो बे साजा सुंद' सावथुनखौ 2 थारिखआव नुनो मोननाय जादों आरोखि। नैबेनो जाहैबाय बिथाङानो देबजित बर'। बिथाङा बाक्सानि MRM आव दा बिथाङा जब मावो। टेकनिशियान ना? अटि टेकनिशियान एसिस्टेन्ट अपारेसन खालामफायो बिथाङा डक्टरफोरजों। दा बिथांनि दारैनो बे फिल्मा 2 थारिखआव नुनो मोनदों आरोखि। बिथां नङामोनबा बे 2 थारिखआवबो नुनाय नङामोन। बुहुद प्रब्लेमनि गेजेरजों माने जोङो उथ्रिबोदों आरोखि। माबा मोनसे जाबा माबा मोनसे जाबा माबा मोनसे बेबायदिनो जाबाय थादों। बुहुद सिगाङावनो रिलिज जानो गोनां दंमोन। दा जियानो जाया मानो जिखुनु जाया साक्सेस जाफैबाय 2 थारिखनि गेजेराव। बेनि थाखाय आङो देबजितखौ आंनि गोसो गोरबोजों हाजासे साबायखर बावबाय। थेंक इउ देबजित। बेबायदिनो हेफाजाब होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय। जोंनि बर' हारिनि फिल्म इन्डास्ट्रिया जौगानांगौ आंनि साननाया बेनो। बाय। थेंक इउ देबजित। लास्ट इन्ट्रडाक्सन जोंना सासे आंनि लोगो दंबावो सासेबाव। दा बिथाङाबो आंखौ बिराद हेफाजाब होदों। बुंनो थाङोब्ला बिथां नङामोनब्लानो बे साजा सुंद' सावथुनाबो जानाय नङामोन। दा बिथांनि मुङानो जाहैबाय थुलुंगा मुसाहारि। बिथाङा क'क्राझार टाउननिनो। दा बिथांनि केमेराजोंनो जोङो बे सुंद' सावथुनखौ थिखांनाय जादों। बेनो बिथाङा। माबा बुंगोन नामा? बुंथ'नांगौथ' गैला जोंहा। आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय थुलुंगानिसिम। थेंक इउ थुलुंगा। स' दिनै जोङो एसे लेटआनो जाबाय। मबाइलावसो दंमोनलै बाव दोनाखै आं। दा होमबा आङो दसे नोंसोरो मबाइलाव दंमोनलै जिखुनु जाया नैबावसो दङ मबाइला बावसो दंमोन आंनियावसो दंमोन। र' आं एसे रायलायबावसै ब्रा एसे रायलायबावनांगोन ना। इउटुबाव नायथ'दो रा दे। इउटुबाव नायथ'दो। गरम जाजोब्बाय नायसैनो माने नायनो मोनाखै दिनैसिमबो गासिबो माने नायनो थाखाय रेडि जाना दङ नै जोंना गासिबो बयबो एकदम फुरा रेडि जाजोब्बाय आरोखि नै। नायनो थाखाय फुरा रेडि जाना दंसै। दा बेखिनियावनो आङो लाइभखौ दोनथ'नो सानबाय। सोर सोरनि जायफोरनि कमेन्टखौ आङो रिप्लाइ खालामनो हायाखै बेनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय। दा जियानो जाया मानो साजा सावथुन नैथि खोन्दोखौ आङो माने एसे टाइम लासिगोन। माने स्ट'रियाबो स्क्रिप्टआबो एसे आद्रा जानानै दं। बेखायनो आङो स्क्रिप्टआवबो एसे जिरायगासिनो दङ दा। माने जेबायदि वानाव देखायदोंमोन वाननिफ्राय आङो माने साबसिन जानांगोन। माने स्ट'रियाव जाखिनि दङ वानावसो दङ गासिबो केरेक्टार गासिबो स्ट'रियानो एबार सोरांनि जाजोबगोन। दा बेवहाय बहुद माखासे मानसिफोरनावबो नलेज लानांगौ दङ। मथा मथि आङो शुटिंखौथ' नैबे कয়েकदिननि उनावनो आं स्टार्ट खालामगोन। सेप्तेम्बराव आङो सेप्तेम्बरनि 15-16 थारिख जिखुनु जाया बेबायदि टाइमावनो 15-16 थारिखनि गेजेरावनो आङो पार्ट 2खौ होनो नाजागोन। नोंथांमोना अननानै नेथ'दो। दा आङो होमबा लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'सै। आरो आंनि माबाफोर रायलायनाय बुंनायफ्रा माबाफोर गोरोन्थि जाबायब्ला अननानै निमाहा होदो। आरो आंनाथ' रायलायनाया एकदम सिदा सादा स्टेन्डार्ड गैया। बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम निमाहा बिबाय। मानो होनोब्ला आं इसिबां फरायनायबो नङा। बेखायनो आंना रायलायनायफ्रा बिदिनो आरोखि सादा सिदा। स'
बयनिसिमबो आंनि लोगो आंनि भिउवार्स नोंथां आंनि साबस्क्राइबारफोर नोंथांमोननिसिम आरोबाव खनसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरबावबाय बयनिसिमबो गोजोनथोंसै बिलिफां बसुमतारी अके दनसिं दैमारि बिलिफां एटिएम जाला गाब्रायजोबथारबाय बयबो स' बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आंजों दान्दिसे रायलायनायनि थाखाय नोंथांमोनखौ हाजासे आरोबाव साबायखर बावनानै बेखिनियावनो आं आंनि लाइफखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों गुड नाइट गुड नाइट गुड नाइट गुड नाइट सन्जय बसुमतारी गुड नाइट बाहाय बाहाय होयो दाना बेखौबो रोंलालायना आङो माबाफोर माबाया फिसा गैया होनबालाय आं रोङालै